सालायनायनि सिगां गारि बोराइजों मोजाङै एक्सपिरियेन्स खालामनानै लाखायाबा फार्स्टआव सौदाव सौसि जायोना। मोनथिखाया जाबाय जों नोङो बेखौ। मोनथियोहाय होमबाबो आयै खर'आनो गिदिंजोब्बाय आंना। मा जाबावनांगौ जाखो दे दाना खर'खौनो थिखोनो हाला माथो। आयै आयौ पुलिस जालायनानै इसिबां दुरबलथा मारै बिदि आयौ पुलिसफ्राथ' स्ट्रं स्ट्रंसो जानांगौ दा। माथो दाबायदियावलाय आं बायदि सिखाव जायोबा नों माथो होसोनानै मोननाय नङा माथो। आंनिफ्रायसो दुरबलसिन माथो सिखावसो खारग'लांजोबगोन। सिखाव दाखायफ्रासो खारग'लांजोबगोन। आयौ नामावल' पुलिस बाहाय नोङो जाथारानो। आइ रुफा सिखार। रहाय लाइमोन एसे थाबावनो होबावना। माबा गोबाहां मोनदां। एखेबारे गोबानोसो ओंखारहां मोनदां। खर'आनो गिदिंजोबनानै दङ। आयौ आंखौ 5 मिनिटसो बेफोरबायदिनो थानो होबावदो खोमाहाय मोजां जानायनि। दे 5 मिनिटनि उनाव थिग जायोबा ओंखारबोबानो जाबाय आं थांगासै। ओमफ्राय गारियाव माखासे हाद्रि हुद्रि नांलाजोब्बाय बेखौबो फुगारना दोन मिथिबायना। आयौ हौवाफ्राबो बेफोरबायदि सालाया खोमा गारिखौनो। मानसियानो हौवा माथा नांदेरनायासो। आयौ खर'आनो गिदिंजोब्बाय आंना। हाय आयौ गोसोआबो हौवानिसो। आयौ ओइ आयौ सासे मानसिया लोमजानानै थाबोबाय बेखौनो गारबोनानै गावनि गारिखौसो लानानै आयै हनै फैग्रोबावबाय। आयौ फैग्रा ओमफ्राय रेसबो लाफाया गारा। आंखौ इसिबां खस्थ' गारियाव थिखोनानै खर' गिदिंलायजोबनाय बेफोरबायदि सालायबाय बियो। आयै गोबानो खोथा जाथारला माथो। हाय दसे उन्दुनानैसो थानोसै खोमा बेयावनो। बेबि सना डार्लिं ओमफ्राय खुगाखौलाय मानो थाइजौ खहे बायदि खहे खालामबाय थाखो नोंलाय? आयु गोसोखौनो गाज्रि मोनबाय आङो नोंखौ बेफोरबायदि खालामबाय थानाय नुनानै। एसे मुडफोरखौ मोजां खालामनानै लादो बाल। जेबो नङालै डार्लिं नै जेबो जिंगा दासिथा। आं गावनि सायावनो रागा जोंनाय फैदोंलै। नोंखौ बैबायदि एफा गाज्रि जायगायाव लांनो नागिरदोंमोन आङो ओंखायनो रागा जोंनाय फैदों। आरो नै गारियावबो थिखोनानै लाफैबाय आङो। गारिनि एसिखौनो थिग खालामना मावबोदों मोनथिबायना गाज्रि जानायखौ। ओंखायनो गावनि सायाव दोखो रागा जोंनानै खुगायानो आंना खहे जालायलांबाय थाइजौ खहे बायदि। आयु बेबि सना नंगौ नामा? बेनोदि मा रावजों बुजायनो आंनो। आयौ आंनि फिसा सानैयादि बेसेबां उफुद्रु खालामगासिनो थाल मोननानै जों सानैनि दैथिंखौ गासिखौबो धंस' खालामनो नागिरगासिनो। ओंखायनो जोंहा ओरै खालाय जानांदों। बेखौ बोरै बुजायनो दे आङो। बेबि सना ओमफ्राय दालाय माहाय थांनो नागिरखो? ओमफ्राय माथो टाउनथिंसो थांगासिनो। नोंलाय होनदों माथो गामियावसो माइन्डफ्रा फ्रेस जायो होननानै गावहानो। ओमफ्राय गामियाव बेरायनो लांनो नागिरनायालाय ओमफ्राय दाना मानो बेफोरबायदि बिथिंजायसो लानानै फैखो? आयु गामिथिं थांनांगौबा सेस जाखागोनहाय। ओरैजाय गामिथिं थांबासो मोजां जागौमोन। माने आङो गामियावसो बेरायनो लुगैदोंमोन। ओमफ्राय टाउनाव थांनानै मायाव बेरायहैगोन दे जोङो? नोङो जेबो जिंगा दासिथार दे मिथिबायना। जेबो जिंगा दासिथार नोङो। आं मायाव लांनांगौ लांगोन दे। आरो बिसोर गैयिलाय माने रावबो गैयि जायगायावसो लानो नागिरो आं मिथिबायना। जेराव रावबो नुसना मिथिबाय। आरो नोंनो आइफन नांगौ होनदोंमोन ना हायनानै हरगासिनो आं मिथिबायना। मा बेबि सना नंथारगौथ'? औ सना जिरखौनाय बेखौनो लानो थांगासिनो आं नोंखौ। आइफन स्टर लाना थांगासिनोलै आं नोंखौ मिथिबायना। आइफन लायो ना मा लायो अबे मोनसेखौ लायो अबे नाम्बार मडेल मोनसेखौ लायो बेखौ लाबानो जाबाय नोङो। जेबो खामानि मावलायथाराखै मा? आयौ दासो हासुनो ओंखारनांगौ जाहैबाय बेहा। आफामोनखौ होसोनायानो हनै खारग'लांबायसो हाफामोननानै। मा जाबावगोन बियो? है बालि। दाबो जाया नामा हासुनाया? जानोसै। मा जानोसैहाय मा दासिमबो जाया? हासुनायानो इसिबां गोबाव लायो नामा सोरबा? दानो नायना फैगोन आङो हासुदोंना हासुमाराखै। जानोसै हासुदै गवाखै। आफामोनखौ नाहरग्रोब्रा आंथिं नाहरनाङा नोङो। हनै आफामोननि गारिया गोजानथार मोनहैबाय। आयौ गोजान मोनहैनो नो हनै खारग'लांबाय। हनै आनजायलांबावबायसो। थैदो दाना हजाय बैयावथ' टार्निं दंबावोसो। अबे मोनसेथिं बायदि दोनलांखो? आइ फाग्ला थाबाय। बोरो बोजोंथिं थांखो? बोजोंथिं थांखोसो होनदों नोङो खारग'लायलांबाय मालाय। आइथौ माबा आया आंनि खिथु मानो फैबावखो नोंलाय? आंनि खिथु मानो फैदों सोंबावदों? गारिनाथ' मोनसे माबाया गाज्रि जानानै दङ बेखौ थाल गैया नोङो? दरजायानो खुलिनो हाया माथो हरै लगानो बोरैबा जानानै दङ। थाहामाबा बालाबो ओरैनो सालायबाय थागोन गारिफोरखौ। आया माथो नैबे मा हाग्रा
गुफुरलै माथो जा मोजां मोजां बिबार बारखादों गुफुर गुफुरलाय बा जेरै माने एखेबारे बरफआनो माने सिथाबनानै थानायसै नै जा गुफुर गुफुर नायनो साइसथारलै ओइ बाजै आंखौ फट' साफायब्रा नैबाव सेस दानाबा मा जाबावनांगौ जाखो दे बेजों हनै नोंना फंबाया माबा माइखौनो सिनायगारा हाग्रा बिबारसो जाबावबाय टाउनाव थाग्रानि जात बे जाग्लांबालाय मा हांबावनोब्रा आवसावखौलाय ओइ आयु ओइ जुजाइ बेखौ नुफेरथाराखैमोन आरो नोङो ओहोलै बाजै दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आङो जा समायनाखा माथो गोथां गोथां ओमफ्राय नैबे गुफुर आयै बरफआनो सिथाबना थानाय बायदि ओइ मा बुस्थु बे सिनायाखै नोङो ओहो बे हाग्रासो न' जानो ओहो नङा गमसो खोमा ओमफ्राय बेखौ आं लेखायाव नुनाय बादिबाथ' गम बिफाङासो बेफोरबायदि फिथाइ थायोना आयौ हाबाबलै सेसलै मा जाबावगोन बेजों आदसा जुजाइ नुफेरथाराखै जाहैबाय नोङो ओहोलै ओहो माइ बिफांब्रा बेयो माइ बिफां मा माइ बिफां नङा खोमालाय माथो थांदो नोमबाजै जागोनाव सोंनानै लायदो बेसो मास्टार बेसो बुजायनो हागोन नोंखौ बाजै बे माइ बिफाङालाय नंथारगौ जानो औ जुजाइ बेयो माइ बिफाङानो ओमफ्राय बेयो दा बिबार बारबाय आरो ना बिबार बारनानै खायसे खायसे ना माने गदाय गायनाया दा बिबार बारसिगोन ओमफ्राय बिबार बारनायनि उनाव फिथाइ थायलांसिगोन बियो फिथाइ थायनानै फिथाइ थायाव रायोबासो बियो गोमो खालारनि जानानै होयोबासो जोङो बेखौ हागोन आरो ना ओमफ्राय माइ बिफांखौलाय सिगाङाव नुफेरमाराखैमोन नामा नोंलाय नुवाखैमोनलै नुनायालाय ओमफ्राय नंमारगौथ' औहाय औ नंथारगौ सानराजा ओमफ्राय नोंस्रा एफा आगथिया गायदों जाहैबाय एफा थाबनो ओंखारबाय माइया नोंसिना औलै आगथिया गायदोंमोन जोङो आगथिया गायदोंमोन ओमफ्राय गायखांनाय लोगो लोगो सेस थैजोब्बायब्रा 10 बिगायाबो ओमफ्राय उनावसो आरो खनसे गायफिननांबाय जोङो नोमबाजै आं मुला दानसोरां साब्रैजों ज'नो गायफिननांबाय उफाय गैयैनि गायखांनायनि उनावसो ओमफ्राय नै थब्लं जौबाय नै हासार मोनफिननानै दैबाना जाबा हासार मोनोना ओमफ्राय बेजों हासारजों नै गब्ल'थारबाय माइया नै दा थाबनो ओंखारबाय ओमफ्राय नै मा दैबाना जायोबा हासार मोनो आरो हासार मोनोब्ला माइया थाब जौवो औ जुजाइ दैबाना जायोबाथाय माइया हासार मोनोब्ला थाब जौवो बेफोरखौ गोसोआवला मोनथिबायना बेफोरखौ जुग्राफि आरो ससियेल साइन्सआव लिरनो थाखाय नांगोन मोनथिबाय माबा बाजै मोनखाबायमोन आङो लेखायाव लिरनायालाय ओमफ्राय दिनै प्रेक्टिकेलि खोनासंनोबो मोनबाय आरो दे जुजाइ हामथारबाय होनबालाय मोजाङानो जाथारबाय दे ओंखायनो गामियाव फैनांगौलै नोङो आरो गामियाव फैनो बाबावसो ओमफ्राय माइखौलाय गायनो रोङा नोंलाय माइखौ गायनो रोङोलै माबालै जोंना स्कुलनिफ्राय जोंखौना एखेबारे माबायाव सामार भेकेसनाव लांनानै माइ गायहैदों माबा जोंना बेखौनो सामार भेकेसननि प्रजेक्ट होनानै गायनांबायब्रा जोङो हाब्रुआव एखेबारे हाब्रु नांथानानै सिखारनो हालामोनलै जोङो एखेबारे जा खस्थ' मोनबोदों जोङो ओमफ्राय गाबु खुबु जाथारदों लोगोफ्राथ' जोंना आयौ बिदि जाथारदों होनबा जुजाइ नोंबो गाबाखैथ' जुजाइ लोगोफोरखौल' दाय होआखैथ' नोङो गाबनानै लाजिनानै नों खिन्थासिगोमालै जोंनो है आं गाबालाय लासिंसिंनो दे गामियाबो मोजाङैनो बेरायनानै लाखा उनाव माबाफोर गामिनि माबा माबि लिरहैनांगौबा लिरहैनो हागोन मोनथिबायना स्कुलफ्राव जागोन दे आदा आंनि बिहु जानानै गोग्लैनानै थानाय आइया आंनि सायावसो थागोन मोनथिबायना हगार जोङो बालास्रि मा बुंदों नों बालास्रि बाजारि आंनि जाय बियो मिथिबायना बालास्रि नोंसो हगार मोजाङै मोजां बुंदों आङो हगार आंनि आइया आंनि सायावसो थागोन मोनथिबायना बेहा आंनिसो मोन्थाय दं नोंनि नङा बालास्रि हगार नोङो सिरि होदों आङो मोजाङैनो हगार आं सायखौ हस्पिटालाव लानानै थांगोन बा गावनि बिमानाव गावनि होननानै लालायलायनानै हस्पिटालाव लानानै थांनो ओंखारदों नोंना इरादाया गाज्रिसो ना नों लानानै जानला मोनला हस्पिटालाव लांनानै आंनि आइखौ माबा मोनसे खालामहैनो सानदोंना नोङो मा होनदों नों बालास्रि नोंखौ दानो सोमागोन आङो आयु बाला नाटकआ बिराद मोजांथार माथो नायनो मोजांथार दसे नायबावनो र' आं बुंदोंना हगार माबा मालाय इसिबां मोजां नाटक नायबाय थानायाव बेहाबो मानो फन हरफ्रांलायखो बेलेग दिनावबा हरा हालाव बे माखासेफ्रा मा जाजोबनानै दं बिसोरो मा जाजोबनानै दं फनखौनो थिखोआ आं थिगैनो दं होननानै खिन्था बिसोरनो मिथिबायना फनखौनो थिखोआ बिसोरो दे जागोन दे होमबालाय ओमफ्राय थांनांगौना थांनाङा जोंलाय थांनो ओंखारदोंमोन जोङो माबायाव जोङो
나가 फैया ओरैनो थाखा खरसा आयु फनखौबो दाननांगौबायसो हाय मा सिसिंगिगेंगे खालामगासिनो नोंसोर सानैया आंनि खोमा खाथियाव अखा सानैबो गोजानाव थां ओमफ्राय नांथालि नोंहालाय मा हाजिजि जागासिनो बा आंनि फिसाया बेफोरबायदि हालोदाव हस्पिटालाव दं होननानै खोनानानै खुसियानो हाथाय लोमला माथो दोङो ना आंनि फिसाया थैगोन साननानै थैबा गोदान मोनगोन साननानै बेफोरबायदि हाथाय लोमो जादों नोङो नांथालि नोंनि आखलखौ दिनैसो मोनथिदां नोंखौलाय गारायाव गैया आङो आइ नङाथाय माथो होथारदोहाय बेखौ होथारदो मा होथारदो ओंखायनो रागा जोंनो ओंखारो आं नोंसोरखौ नोंसोर बेफोरबायदि आखल आखुनि थाखायनो मिथिबायना मोनसे मोजां खोथा रायलाया नोंसोरो ओमफ्राय मिथिखाबाय एखेबारे मुडखौनो गाज्रि खालामजोबो खिन्थालासो सानबाय आं माबा मोजाङैनो दङ नै मिथिबायना थांनांलानो जोङो फन हरदोंमोन दायो नोंसिनाव फन हरनानै मोनैनि आंनाव नांथालि बेसिम खोथाखौनो खोन्थानो इसिबां गोबाव नांगौ नोंनो गावसोरनो थिग दंबालाय आरो नोंसोर नांलायबाय थानायावलाय आंलाय मारै खिन्थानो दे नोंहाबोथ' बियो जानोसो दंमोन ना आयै ओमफ्राय आंनो सोरनो खिन्थानांगौ जाखो बिसोरजों थाबायबाय थाबा खर'आसो गाज्रि जासिगोन बायदि मोनबाय आं औ नांथालि नोंना जोंजों थाबायबाय था खर'आनो गाज्रि जासिगोन नोंना मिथिबायना थांदो थां अमाजों थाहैफा नोङो अमानि जात आरो नोंसोर सानैबो मा जाबाय थाखो थांदो थां आयै फैसायानो बेसेबां फुरा खरसा जालांथारबायहाय आंना र' थांनानै बानासो बिमानावसो खावसे बिहैनांसिगोन आं सानै जाहोगारबाय थानो हायाहाय फैसाखौ हराबाथाय मारसिना सारसिना सानैखौबो गारनानै फैनां लस जाजोबथारबाय आंहा बिसोर सानै बेङै खर' जाजोब्बाय आंखौ